सबसे आगोलावनो आङो सबसे सिगाङावनो सबनि सिगाङाव बुंनो सानदों जेनेबा बेयाव जेसेबां मोनफैनाय जेसेबां आंखौ जेसेबां इनभाइट खालामनो फैनाय बिसोरनि थाखाय आं सबखौबो साबायखर बावबाय। आङो आर्मियाव आङो माबायाव 2001 आव आङो फेब्रुवारियाव भर्ति जानायमोन। ओमफ्राय आंनि डेट अफ एनरलमेन्टआ जाबाय माबा जितु ट्रेनिङा माबानिफ्राय जादोंमोन 2001 नि एप्रिलनि 4 तारिखनिफ्राय जादोंमोन। ओमफ्राय 4 तारिखनिफ्राय जानायखाय ओमफ्राय थाङै थाङै 24 बोसोर कमप्लिट जानानै आङो इयाव डेट अफ एनरलमेन्टआ जाबाय 4 तारिखआवनो आं आउट जानांगौमोन। ओमफ्राय आं 26 दिन साकरि एक्सट्रा खालामनानै फैदों आरो। ओमफ्राय दायो आङो बे जेब्ला आंनिया जाबाय गुजरातआव दंमोन गान्धीनगराव। फार्स्ट जयनिंआ जाबाय आङो माबायाव नारेंगियाव आं बेयाव आसाम रिजिमेन्टआव आं मावो। दायो मोजाङै 24 बोसोर मावनानै फैबाय। साबायखर। हयथ' नोंथाङा जिहेतु दिनैनि जि माने मोजां मोनसे परिबेस जिहेतु नोंथांखौ बरायदों गोसोआ बेसेबां? आं बेखौनो सानदों जेनेबा एसेबां लैहोर खालामनानै आंखौदि एसेबां इनभाइट खालामदों बिसोरनिफ्राय आंनि बिसोरनि जेसेबां बिसोर जेसेबां मानसिफोर फैनायफोर आंनिफ्राय आं साबायखर बावहरबाय। थेंक इउ। आरो नोंथांनि बिसि जोंहा बिसिया खुलुमबाय। दिनै न'आव फैबाय नोंथांनि जितु फिसाय जितु आं जोबोद खुसि मोनदों। मानोना मा होनो 24 इयार्स आंनि हौवाया गुबुन हादराव थानानै माबाखौ हादोरखौ बेंनानै दिनै 24 इयार्स मावनानै माबायाव मोजाङै मोजां न'आव मोनफैबाय। इसोरनाव आं बेखौ आर'ज गाबो मोजाङै मोजां मोनफैबाय। भारतारि सासे नोगोरारि हिसाबै आरो भारतनि फायखि हिसाबै बिथाङा जिहेतु हादोरखौ रैखा खालामनो थांदोंमोन मोजाङै मोजां सफैबाय नङा होमबा? आरो जेखिनि दङ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय फायखि मावनानै बिथांमोननिसिम मा खावलायगोन जिहेतु नोंथांनि समाव नोंथाङासो मिथिगौ नोंथांनि बिसाय थायै समावहाय गोजोननाय बावहरो आङो गासैखौबो मा होनो जाहाथे बिसोरबो मोजाङै मोजां मावनानै फैथों मावनानै सफैयो इसोरा बिसोरखौ मोजाङै मोजां लाखिथों आरो। गथ'फ्रा आंना साथाम फिसाला गिदिर सासेया क्लास 7आव फरायो फिसाजोआ गेजेर बे जाबाय क्लास 4आव फरायो। ओमफ्राय उन्दैया दा स्कुलाव थांथ'वाखै 2.5 बोसोरसो जाबाय। जिहेतु गोबां बोसोर नोंथाङा साख्रि मावबाय आर्मिनि साख्रियाव थांबाय गामिखौबो फ्राय नांगौ बायदि नुफैया नांगौ बायदि सम लानानै फैनो हाया नङाबा दा जिहेतु आजिरा लाबाय मा मावनो सानदों बे समाव जिहेतु नोंथाङा मावखुबनानै फैनो? दायो जेनेबा जोंहा मोनसे स्किम थायो जेनेबा जितु हावलदारबा 24 बोसोराव पेन्सन फैयो। ओमफ्राय मोनसे स्टार गाननानै फैयोबा बे जाबाय 26 बोसोराव फैयो। मोननै स्टार गाननानै फैयोबा बे 28 बोसोराव फैयो। ओमफ्राय सुबिदार मेजर पेन्सन फैयोबा बे जाबाय 30 बोसोराव फैयो। बे मोनसे स्किम दं आरो जोंनि आर्मिनि। ओमफ्राय सिपाहि पेन्सनाव फैयोबा नोङो 17 बोसोराव फैनाङो 17 बोसोर। ओमफ्राय नाइक मोननै पिटि गानोबा जेनेबा जोंहा फंबायाबो दा मोननै पिटियाव दा सेप्तेम्बराव फैगोन बेबो पेन्सन। मोननै पिटि गाननानै फैयोबा बेनिफिट गासिबो नांगौबा बेयाव 17 सिपाहिना जाबाय 17 ओमफ्राय नाइकनिया जाबाय 22 बोसोर ओमफ्राय हावलदारना जाबाय 24 बोसोर। बे माबायाव फैयोबा जेनेबा नों आं माने बे जेसेबां बे टाइमाव फैयोबा जेसेबां फैसा सरकारनिफ्राय मोनो बेखौ मोनजोबो आरो बेनो आरो खोथाया। बिथां सानसुमा बसुमतारीखौ न'आव फैफिननो थाखाय गामिनि मानसिफ्रा गोसो खुसियै बरायनाय जादों। खारन बिथाङा बेसेबांबा बोसोर भारतखौ बेंना दङमोन बेखाय गामि समाजनि मानसिफोरा गोसो खुसियै रंजानानै बिथांखौ दिनै बरायनाय जादों आरो। थेंक इउ। खाफाल गोनां इसोरनि अननायाव मोजां बेलगामनि दावहानि सिगां न'आव फैफिननो थाखाय बिथांजों लोगोसे जोंबो माने गोजोननाय मोनदों। खारन फैफिननायनि थाखाय खाफाल गोनां होनांगोन इसोरनि अननायाव। थेंक इउ।